फायदे हिंके फ्रेंड्सों सोंथिनि नालायनाय सिनि डिपार्टमेंट ऑफ पोस्ट इंडिया पोस्ट ऑफिस नि जॉब फ्रेंड्सों अमो हिंके सिनि आगरतला पोस्टल डिविजन ओ जागावनो जॉब नरक इंटरव्यू मारनाय तै एप्लाई माखानाय सिनि आगरतलाओ जों अबहाय थानाय बोसोरावबो जों अबहाय जॉब एप्लाई खायखा सिनि आगरतला पोस्ट ऑफिसआव जों थांगैनाय जॉब मार माने परे इंटरव्यू मारनाय वाकिंग इंटरव्यू अमं खानरक 19 तारिख जुलाई नि बिसिङाव जमा मारनाय अमो जमा मारना हांके नरक माध्यमिक पास सेकेंड एप्लाई खालामनाय फ्रेंड्सों शुद्ध मात्र माध्यमिक पास सेकेंड एप्लाई खालामनाय फायदे हिंके नायलायनाय फ्रेंड्सों अ जॉब हांके डायरेक्ट एजेंट न जों थानाय बोसोराव बरखा हांके अमं हांके नरक मारनाय अमं हांके इंश्योरेंस सेल्फ खायनानै बागै बा पोस्टल लाइफ इंश्योरेंस सेल्फ खायनानै बागै ओ जे एजेंट इनके नरक अबनर ना इनके सिनि आगरतला डिविजन 799001 इनके नरक अ जागावो एप्लीकेशन मारो होनाय इनके फ्रेंड्स नरक और एप्लाई खायनाय इनके सिनि पोस्टलिबो डायरेक्ट थांगेरि मानो हायके डायरेक्ट माने पोस्ट ऑफिस लिबो रहर मानो हायके डायरेक्ट बो थांगेरि मानो आगरतला जे पोस्ट ऑफिस नि जे हेड ऑफिस जे पोस्ट ऑफिस हमनिवो आ जागावो नरक थांगेरि मानाय अमं काके नर 19 तारिख जुलाई नि 19 तारिख नि बिसिंगो नरंनि बायोडाटा सह नंनि प्रूफ ऑफ एज माने नरंनि एडमिट कार्ड माध्यमिक नि नरंनि एड्रेस रक पूरा फिलअप खालामनाय नंनि जतो एडुकेशनल बोल्टे नि माध्यमिक एडमिट नि माध्यमिक मार्कशीट जदि 12 पास तंग 12 नि मार्कशीट दि जदि ग्रेजुएशन कमप्लीट ग्रेजुएशन नि जतो मार्कशीट एमए पास के एमए नि मार्कशीट रबादि आपर एसडी पीआरटीसी रेडी निन आईडी प्रूफ रेडी इनके जेकुनो आधार फोन दिखाइसा इनके नरंनि जदि एक्सपीरियंस दं हांके एक्सपीरियंस दं रिमानो इनके आबनो जतो जेरसनो सेल्फ अटेस्टेड निन बुं सैनाय ओ जे फॉर्म नि लॉगिके नरक जमा मारनाय फ्रेंड्सों ओ जागा जमा मारनाय इनके नरक माध्यमिक पास नांगाय 10 स्टैंडर्ड माध्यमिक पास इनके नांगाय फ्रेंड्सों ओ जागावो इनके बयस इनके और रजाक तंगो 18 থেকে 50 বছর জরতে नरक एप्लाई खालामनाय फ्रेंड्सों माने 18 থেকে 15 বছর জরতে एप्लाई खालामनाय ओ जागावो इनके नरक ओ जागावो एप्लाई खालामनाय फरे नरकनो वाकिंग इंटरव्यू नि बागै बरक नुंजांनाय इनके वाकिंग इंटरव्यू थांगैनि नरक वाकिंग इंटरव्यू मा खालामनाय फ्रेंड्सों इनके अबनो एप्लाई खालामनाय बागै जे फॉर्म तंगो yang तलाव नायनि दि इको फ्रेंड्सों नंनि फटोग्राफ थेवै ओ फॉर्म फिलअप खालामनाय फ्रेंड्सों ओ नोटिफिकेशन बे ओ फॉर्म आं नंनो वीडियो डिस्क्रिप्शन न लिंक रिनाय नरक ओ फॉर्म न डाउनलोड खालामनाय प्रिंट खालामनाय नरक फिलअप खालामनाय डायरेक्ट फानो थाङै जमारदि नंनि डकुमेंट सह हायके नरक पोस्ट ऑफिस लिफानो रहर मानो जदि फाइनाली सम्भव या हांकाय ऑल ट्रिफ्रानि जतनो एप्लाई खालामनाय फ्रेंड्सों इनके ओ जागा बेटन बुसुक्तों आर फरे पोस्ट बुसुक्तों वैकेंसी आबरो मेंशन खाजे करे नरक आफरो एप्लाई खायफुर नर थाङै सोंनाके सोङै मानो इंगाय जारा नाम मुसुंगाय रेडी माध्यमिक पास नि लेमनाय आसंनो तेइसे जतनो हाय हामबाय फ्रेंड्सों।